हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि आरबिवाइटि इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाहरबाय ओमफ्राय दिनैथ' बैसागु नालाय हेपि रंजालि बैसागु बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय लोगोफोर बयबो आंनि गिदिर उन्दै आबौ आबै बिदा फंबाय आमाय आनै आबौ आबै गासैखौबो आंनि देरसिन नोंथांमोनखौबो बयखौबो बरायनाय थाहरबाय बैसागुनि हेपि रंजालि बैसागु ओमफ्राय बयबो मोजाङैनो रंजालायदो दुखु दाहाखौ दोनथ'नानैब्लाबो बयजोंबो गोरोबनानै रंजालायदो मोसालायदों आरो लोगोफोर आंनिसिम बेसेमोन लोगोफोर गोजोन्थों गणेश बाबा फैदों लोगोफोर आं नायनो नागिरदों गणेश बाबा फैदों फैसा होनो नागिरदों आं फैसा आङो फैसा होबाय नै फैसा आंबो होबा 50 थाखालाय वाह बाबा थांनो किबेटा माबा sama जागौमोन दै माबाना होदो दै दिहुनना होदोलै अ हा ओइ दादा ओइ फारि आंनो फैबाय दादा ओइ यार किबेटा दिबो